खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दोङो इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दंथ'यो दिनै जेबो खामानि गैथ'आ नालाय बिनिखायनो दसे टाउनाव बेरायनो थांनो ओंखारलायबाय स' लोगोफोर जोङो मा मावहैगोन टाउनाव मादि बहा बेरायगोन नायलांबाय थादो नोंथांमोना थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दंथ'यो दिनै जोङो न'आवथ' जेबो खामानि गैथ'आ होनजायो हरावथ' हरसे उन्दुनो मोनखाया आं दिनै 3टायाव उन्दुदो नङाबा सानफ्रोमबो 4टानि उनावसो उन्दुयो आरोना जोंहानि न' खाथियाव दामानि पुरा मैदेर फैगासिनो मैदेरा फैनानै जोंनि जा मन्दिर देङाबिल बेयाव माने मानसि बुथारगासिनो जोंहानि न' खाथियावनो दैमा दङ नालाय बे दैमा जिङावनो मैदेरा फैनानै ओरैबायदि एकदम होबाबो थाङा टर्च सुबाबो होसोफिनोसो मानसिफोरा होख्राव होसोबाबो होसोफिननानैसो बुथारनो नागिरो बिनिखायनो जोंबो गिनाय नांबाय बेयावनो माने डिउटि थायो जोङो सानफ्रोमबो माने 4टानि उनावसो जोङो उन्दुयो आरोना बिनिखायनो उन्दुनो मोना बिराद देहाफोरा लोमजाना लोरबां जालांबाय उन्दुनो मोनिनि एकदम देहाया ओरैबायदि दुरबल जादों ओंखामबो जानो हाया मानोबो हाया सेलेन लागुलायनाय जानांबाय ल' प्रेसार जाबाय उन्दुनो मोनिनि बिनिफ्राय दा जोङो दसे आंनि न' खाथिनिनो सासे बाहेरायाव खामानि मावहैदोंमोन बेसरा बियो डेंगु बेमार जादोंमोन पुरा सिरियास जादोंमोन दा फैनानै अदालगुरियावनो गावनि बिमानि न'आव थानानै हामनानै फैबाय ओमफ्राय दा जोंहानि न' खाथियाव हाबा जादों नालाय आंखौ लिंबाय टाउनाव थांनि 2 बाजै बेंकआव एसे पासबुक मोनो खोमा लायनो होनना जों दहायनो फन हरना लाबाय ब्रान्चआ खुलिदो आरोना दिनै सेकेन्ड सेटारडे नालाय बेंक गिदिरा गैया आरोना बन्द दिनै बिनिखायनो जों दा सानैबो थांनो ओंखारबाय आं लामा ससेयाव फैनानै रेडि जानानै भिडिअ लागासिनो स' लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला सोरबाफोर आंनि चेनेलखौ नायसनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो बयबो नै मैदेरा नैबेयावनो थाफैखायो बे दैमा जिङाव ओमफ्राय बे दैमाखौ बारबानो बियो जोंहानि न' बिथिंनो थांनो नागिरो जोंहा हौवायाबो थाबायनो हाया नालाय मारै लाना खारगोन माथि थागोन आङो जेरैबायदि खारख्राव एकदम स्कुटियावबो थिखांनानै लाना खारनो हाया थाबायनोबो हाया बिराद जारला जाखायो जोंहा दे लोगोफोर नायलांबाय थादो बयबो नै लोगोफोर मालायफोरा मालाय झाट्टा होजोब्बाय नै ओइ कारेन्टथ' लगायाखै बेयाव गिलायलांदोंबो आंहा देखायनोबो जोंहा होनोनो हाथ'वाखै थाखा फैसानिबो गोनांथि जायो नालाय कारेन्टआबो थाबाय थाया हरसे थाया कारेन्टआबो हरावसो फैयो मैदेरा मालायफ्रा बेटारि बायजोब्बाय इनभार्टार बायजोब्बाय आंहाबो इनभार्टार दङमोन नाथाय बेटारि गैया बिनिखायनो लगायनो हायाखै स' लोगोफोर हौवा मानसिबो गैया आंहा बेफोरखौ लगायना होनोबो मानसिफोर लिंनानै लगायना लानोसै सानदों थांनोसै टाउनाव मा बायनाय जायो आङो जोंहा दाख्लै बावै अखा हानायाव मटराबो दैयावनो सोमना थानानै सप्तासे मटराबो गाज्रि जाना दोङो बेखौनो बनायनो लांनो नागिरदों हौवाबो गैया नालाय आंनो लांनांसिगोन माथो खालामबावनो स' लोगोफोर मादि जायो आंनि भिडिअफोरा कमेन्टआव खोन्थाहर आंनोबो अब्लासो आंबो मिथिगोन आंबो मिथिनो लुबैदों आंनि बुंनायफ्रा मारै जायो आंनि भिडिअ बानायनायफ्रा मारै जायो रोङाबो नालाय बिनिखायनो नोंथांमोना फोरोंहरबा एसे आंबो खाबु मोनगोन आरो बिनिफ्राय मोजांसिन बनायलांनो मैदेरा बिदियावनो थाखायो आरोना जोंनि लामाया बिराद रिक्सि
लोगोफोर बागानाव सानफ्रोमबो मैदेर ओंखारो मैदेरा लामाखौनो बारस'बाय थायो रांगापारा फ्लाइअभार जि बरिया नांखायो जोंनि राङापारायाव दानिया आरो मोनसे हस्पिटाल आरो थानानि सिदा रडा आरो ओंखारबोबाथ' जि बरिया नांसिगोन आरोना ओंखारथारसिगोन र' बारा गोबाव गैथारला नैथिंनिया जाबाथाय सिन्था गैला आरोना एसे देखायहरो इथिंनिया जाबा डाइरेक्ट जा बिथिं हस्पिटाल आरो थाना दोङो बिथिंनिया जाबाथाय डाइरेक्ट टाउना सर्टकाट जाखाबाय आरो बरिया नांगोन र' गथाय भिडिअ बनायगोन आं दै हाबनानै गाज्रि जाजोब्बाय न' सिङाव नैफोरो लेथ्रा जाजोब्बाय दै बानायाव दैयावनो गोजावनानै दोङोमोन नालाय बेनिखायनो बिदि जाबाय हा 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 उठाब লাগে নেকি একো নহয় বনাই দিয়া মাষ্টাৰ আপোনাক हा बेयाव लाथ'नो हागोन ससेल' ला ओइ बास थानायाव लागोन नै लोगोफोर जोंनि राङापारानि मा होनो फ्लाइअभारनि सिंजोंसो फैबाय जोङो एबार ना हमना लायदो फ्लाइअभारनि सिं सिं बेरायबोबाय मासे मोजां नांखायो आजिखालि राङापारायाबो डेन्जार मोजां जाखाबायना बरिया नांदोंलै बेफोरखौ ला इयावनो थाथ'खानोसै जोङो ना रेल गेटआ बन्द ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा नालाय जों नैबे फ्लाइअभारनि वालावनो हाबसोनानै थानोसै दसे माने सान्दुं गोसाखाय गरमखौ गिबाय आरोना जोङो गथ'आ बेंकआव फैनानै रिसिप्टखौल' मोनबाय दिनै पासबुकखौ मोनासै समबारैसो हरगोन बाय न' थांनोसै एबार जोङो माथो सान्दुं नांदोलाय इथि ओरै जाबासो सान्दुङा नाङा आयो एसां भिर जायो न' आयो मासे भिर बेखौनो होनो दुर्गा फुजा होनसै टम टमाबो जि भिर जाखायोना
टमटमासो बारा मानबायनाय बायदि माबा खिब्र मा मानबायनाय बायदि नुयो टमटमासो बारा जाखाबाय दानिया जोङो मुनजिनियाव दसे हाबफैदोंमोन दुहि मोनजानोसै जोङो दुहि मुनजु नों जादो इखो हा नों दुहि जाबा बारा जागोन दा आयौ नङा गोखै नालाय दुहिया सानायाव बारा जागोन दुहि जाना लाग्रोनोसै जोङो र' दसे